Good morning आयै Good morning. दाइन बाजिनाय लोगो लोगो जों सफैजोब्बाय आयै औ आयै 8 बाजिनाय लोगो लोगो जों बयबो हाजिर 8 बाजिनाय लोगो लोगो आंबो अमा बिदै लानानै हाजिर थाब बहा अमा बिदै जालायखो दाउनि बिदैसो आं एवनाय नङा नङा दाउनि बिदै बावसासोथ' आच्छा राजिब बेयाव दाउदैया दैबेसे दङ दैबा बे दैबा दाउदैखौ बिमानो गजब होनायमोनबा माबैसे दाउ जागौमोन माबा बे माबा दाउखौ फाननायमोनब्ला बोरमा मासे बायनो हागौमोन आरो बे बोरमा मासेया माथाम जागौमोन बे माथाम बोरमाखौ फाननानै मासे मोसौ बायनो हागौमोन Shut up! मोसौ औ आं मासे मोसौ